खुलुमबाय। आं दिनै गोबां बिमा बिफा आरो जोथोनगिरिया गथ'फोरखौ खालि मबाइलल' नायो मबाइलल' नायो होनबाय थायो। दा बेनिखायनो आङो मबाइल नायनायखौहाय माबोरै नागारहोनो हागोन बेनि सोमोन्दै फंनैसो बुंनो नागिरदों। बेनिखायनो साफ्रोमबो नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायलांनो थाखाय आङो गुरै खावलायनाय जाबाय। दा सिगाङावनो जोङो मा खालामनांगौ, मोनसे रुल्स खालामनांगौ, रुल्स एन्ड रेगुलेसन। जे गथ'आ खौहाय मा मा खामानिखौ मा मा समावहाय मावनांगौ, बेनि थाखाय मा खालामनांगौ, मोनसे रुटिन खालामनांगौ। आरो बेबायदिनो गथ'फोरनि एक्टिभिटिसखौहाय मावहोनांगौ, मबाइलखौबो नायहोनांगौ। मानोना मबाइल नायोबा स्मार्ट जायो, गोबां खोथाखौनो मबाइलनि गेजेरजोंहाय मिथिनो हायो। दा मबाइल नायनायबो मोनसे सम खालामनानै होनांगौ। नैथियाव जाहैबाय जोथोनगिरिफोरा बै मबाइल नायनाय समावहाय मोनसे पजिटिभ एक्टिभिटिसाव मा खालामनांगौ, एनगेज खालामनानै होनांगौ। माने डाइरेक्टलि बादा होना, गोबां गथ'फ्रानो डाइरेक्टलि बादा होबा लाखाया आरो मानि होनायाबो गोब्राब जायो। दा बेनिखायनो जों मा खालामनांगौ, जे समावहाय बे मबाइलखौ नायो बे समाव मा खालामनांगौ, बेखौ दस्रा पजिटिभ एक्टिभिटिसाव मा खालामनांगौ, एनगेज खालामना होनांगौ। दा बेनि सिगां जोङो गथ'खौहाय बे गथ'आ बबेहाय मोजां मोनो, मिउजिकआव मोजां मोनो ना स्पर्टसआव मोजां मोनो ना आर्टआव मोजां मोनो ना मार्शियेल आर्टआव मोजां मोनो ना ड्रयिं आखिनायाव मोजां मोनो, दा बेफोरखौ नायबिजिरग्रोनानैहाय गथ'आ बै मबाइल नायनाय समावहाय नायबाय थानाय समावहाय बै एक्टिभिटिसखौहाय होनांगौ। बे आर्टखौ मोजां मोनोबा आर्टनि मोनसे कर्स लाहोना होनांगौ, मार्शियेल आर्टखौ मोजां मोनोबा मार्शियेल आर्टसआवहाय एडमिसन खालामना होनांगौ, स्पर्टसआव मोजां मोनोबा बल जोनाय बा माबा मोनसे स्पर्टसआवहाय काबादियावहाय जायखिजाया बेवहाय एनगेज खालामनानै होनांगौ। अब्ला मा जागोन, बेहाय रिप्लेस जानायनि थाखाय बे मबाइल नायनाय समावहाय बैखौहाय खालामोबा लासै लासैनो मा जालांगोन, बे मबाइल नायनाय हुदाखौहाय लासै लासैनो नागारलांगोन। माने बे एडिक्ट जानाय जे सर' जानाय नागार हायै जानाय बेखौ लासै लासैनो नागारलांगोन। दा बेनिखायनो साफ्रोमबो जोथोनगिरि आरो बिमा बिफाफ्रा बेबायदि मबाइल नायबाय थायोब्ला गथ'खौहाय बैबादि पजिटिभ एक्टिभिटिस जायहाय गथ'आ जोबोद इन्टारेस्ट दङ बैखौ नायनानै एनगेज खालामना होनांगौ, बेनो बै कर्सफोरखौहाय होनांगौ। आरो बिदि खालामब्ला आङो 100% बुंनो हायो गथ'आ लासै लासैनो मबाइलाव एडिक्ट जानायखौहाय, जे मबाइल नायबाय थानो लुबैनायखौहाय नागारलांगोन। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय।